समबारखालि बामुनगाव प्राइमारि बिपिएफनि मावखुलियाव गोगोम जयनिं हाबाफारि जालाङो। चिरां जिल्ला सिंनि बामुनगाव प्राइमारि बिपिएफनि मावखुलियाव जानाय जयनिं हाबाफारियाव बिपिएफनि एमसिएलए जेम्स बसुमतारी, बिपिएफनि गौथुमारि नेहाथारि जिसुया समफ्रामारि, मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारी, कक्राझार आरो चिरां जिल्ला बिपिएफनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि, बिटिसिनि बारग' बुंथिगिरि पानिराम ब्रह्म आरो माखासे मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्राथि समबारखालि जालांनाय जयनिं हाबाफारियाव कक्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लानि बारग' एनडिएफबिनि सा 139 सोद्रोमा आरो एबसु इउपिपिएलनि बारग' दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै सा 180निबो बांसिन बिपिएफ हानजायाव हाबो। बे जयनिं हाबाफारियाव एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि एबा दानि कक्राझार जिल्ला बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि खान्दाया खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। थारमाने बुस्थु आंबोथ' एक्स एनडिएफबिखा, एक्स एनडिएफबि हिसाबै जेन'बा कन्टेक्ट खालामलायनानै बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जोंनाव कन्टेक्ट खालामदोंमोन। ओमफ्राय बिदिनो ओरैनोथ' सिगाङावबाबो जों जयनिंखौ लाबोबाय थाखादों। ओरै गसाइगाव मानि माबा गाम्बारि बिल आरो ओरै टिपकाय पर्बत जरा प्लास ओरै जोंनि क'क्राझार बिदि जों लाबोबाय थाखादों। दा जों दिनै चिराङाव हाबफैबाय आरो बिदिनो फारि फारि हाबलांबाय थागोन आरोखि। थारमाने एनडिएफबिआ जेन'ब्ला जेबायदि मोनथाय दङमोन बे मोनथायखौ मोननो हायासै। प्लास नोङो दैदेनगिरि आरो केडारफ्रा दिनै हाइनान्स नन हाइनान्सआव दं, एक्रिसिया दं, एक्रिसियाखौबो मोनफुंनो हायासै। मैया दाख्लै होदों, मैया दाख्लै होनायावबो जेन'ब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै सानैल' थाबाय, बाखि डिस्ट्रिक्टआवबो बेफोरबायदिनो सासे सानैल' निजेरलांबाय। दा बेफोरबायदिनो दुखु मोनदों आरो रिहेबिलिटेसन दं, बेहायबो दिनै इनकमप्लिट। दा बे सरकारखौ जेन'ब्ला बेबायदि नेबाय थायोब्लाबोथ' मोनखानाय नङा हिसाबै दा जों माबोरैहाय एनडिएफबिनि मोनथाय बा रायजो राजानि सुबिदा बेखौ जों मावफुंनानै होनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै बिपिएफ दोलोखौनो सेलेक्सन खालामनानै बे पार्टियानो जोंनि खामानि मावनानै होनो हागोन बा समस्त बिटिसि जनजाति गोष्टिफोरनिबो खामानि मावनो हागोन, बर' हारिनि मावनो हागोन होननानै बेखौनो जों सावरायलायनानै दिनै बे प्रग्रामखौ स्पेसियेलि जिसुआ बिथांनि मददआव दिनै साक्सेसफुल खालामनो हादों। दा जोङो गासै टटेल बाहाय एबसु हिसाबै माबासो दङमोन, इउपिपिएल एबसु प्लास जानानै बिदिनो 25 बा 20 प्लास आरोखि। ओमफ्राय जे एक्स एनडिएफबि हिसाबै बिदिनो 180 प्लास। दा बेफोरखौ ज' खालायनानै दिनै बाहाय स्पेसियेलि खालामनाय जादों। बाखि जों पाब्लिक बा भटार्सफोरखौहाय बाहाय लाफानाय जायाखै। जागोन जोंहा 3 थारिखआव जागोन। बाहाय सेन्ट्रेल माबा दङ प्रग्राम, बाहाय जों माखासे लांगोन। दा एक्स हिसाबै बाहाय गथा खालामनाय जादों आरोखि। दा मोनसे सोंलु, दिनै जितु बिटिआर सरकारा 4 बोसोर जानानै बिटिआर रेकर्डआ 4 बोसोर जाबाय। दा बे बेलायावहाय आथिखालनि बिटिआर सरकारखौहाय फेइलुर जादों होननानै सानो नामा? फेइलार जादों माने बेथ' एकदम 100% फेइलार। मानो होनोबा खाबु फलानफ्रा दैदेनगिरि जादों जे, बेनिखायनो फेइलार। गावसिनि हाबिलासखौनो सुफुंनो लुबैयो। अब्ला गभर्नमेन्टनि जानानै दिनैहाय स्टेटआव मा बिनानै लानो हानो, सेन्ट्रेलाव मा बिनानै लाबोनो बिसोरलाय? गावसोर जेबायदि बिटिसिनि जे पेकेज, बे पेकेजखौ गावसोर राननो मोनबाय, बे राननाय पारसेन्ट हिसाबै गावस्रा गोजोनबाय, गावस्रा सेटिसफाइड जाबाय, मा होनो बेखौ पिस जाबाय होननानै बुंबाय थादों। बे गावसिनि पार्सनेल फेमिलिया पिस जादों, खिन्थु रावबो बाहाय सेटिसफाइड नङा, रावबो बाहाय सान्थि जायाखै। दा बेनि थाखायनो जों बिटिआर गभर्नमेन्टखौहाय दिनै नाङा होननानै बिपिएफ दोलोखौनो जों सापर्ट खालामदों आरो खालामलांबाय थागोन। बिपिएफखौ जों जेरैबाबो गभर्नमेन्टआव लाबोगोन। जों जेबायदि जों जेब्ला आं जयेन जादोंमोन आंखौ अनेक मानसिया बुंदोंमोन जे बिपिएफआव थानानै मा खामानि मावनो हानो समाजनि। बिपिएफआव थानानै समाजनि खामानि मावनो हायाबा पलिटिकेल पार्टिया जुदि खामानि मावाबा सोर मावगोन समाजनि? जों नुबोआखै नामा? जोङो बे आसाम स्टेटनि सिङाव थानाय फिसा फिसा काउन्सिलावनो जों थानानै फैनाय। अब्ला जोङो बै काउन्सिलनिखौ जों नायोब्ला जोंनि बिटिसिआ ओरैबायदि गिदिर आरो जोंहा बाहाय सेक्रेटारियेट दं, बाहायनो जोंहा आयेन बानायनो हानाय केपासिटि दं। जों बेनिखायनो आरो जोंहाथ' एक्सट्रा बर्डबो दंबावोसोमोन सिएसबि, दा बे बर्डआबो जों लांजादों। मालाय मा जानो, जों बेखौ लाबोफिननो थाखाय जों दिनै गभर्नमेन्टआव फैनांगौ होननानै जों दा बेखौनो मदद खालामदों। आरो प्लास जोङो जेन'ब्ला हमनानै ला मिसिं काउन्सिल, बिसोरथ' बर'खौ रिफारेन्स खालामनानैनो मोननो हादों। बर'आ काउन्सिल मोननो थाखाय जों बेसेबां थैजौ बावसोमखो बर' हारि हिसाबै। दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि जायबायदि मावफुं सोद्रोमा जिहेतु चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दं प्रमद बर'आ, बिथाङा बुंदों बे हायाव जेसेबांनो जावगोन एसेबांनो मानसिनि बेगें मोनगोन आबै आबौनि। बे गन्दगलजों मोननाय थैनाय बेगेंखौ मोनगोननो। दा बेफोरबायदिखौ बिथाङा खुगाजों बुंदों, दिनै मोगथाङावथ' जेबो मावनानै होआखै। दा बेनिखायनो जोंनो बे गभर्नमेन्टखौ नाङा आरो जों बिटिआर सोदोबखौनो नाङाखौनो होनखाबाय। फैबाय थानाय समावबो बे बारग' एनडिएफबिफोरनिफ्राय माने बिपिएफआव फैनायनि मोनसे सम्भाबना दंबावो। निस्सय
फैगोन जोंथ' रन्जन दैमारि फेक्ट'रि हिसाबैथ' जों फैजोबखाबाय बाखि एसनि दिनैबो दं डि ग्रुप दिरेन ग्रुपनि दं दिरेन सारनि ग्रुपनि आरो पि ग्रुपनि दङ फैगोन कन्टेक्ट जानानै दङ खिन्थु समा खोन्थागोन आरोखि समखौ बिथांमोना नेदों बिथांमोननि देहा सोलेर गासिबो दा इउपिपिएल जों दंथ'यो खिन्थु गोसो गोरबो मेलेम गासिबो बिपिएफ जों दङ बेखौ आं बुंगोन फैजोबगोन समा खोन्थागोन आरोखि बेबादिनो बारग' एनडिएफबि समर बसुमतारियाबो बिपिएफ हानजायाव हाबनायनि उनाव खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। आच्छा सिगांनि निउस पर्टेल नायगिरि रायजो राजानिसिम आं गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ सिगां जासिहरग्रोबाय। दिनै जोङो नंगौ एनडिएफबिमोन एक्चुअलि एनडिएफबि हिसाबै जोंना पलिटिकेल हिसाबै जोंना एनडिएफबि आरो आबसु एकर्ड जाखांनायनि उनाव पलिटिकेल हिसाबै जोंहा इउपिपिएल दङमोन। दिनै जोङो इउपिपिएलजों जोङो मावबोदोंबो आरो थाबोदोंमोनबो। दिनै जोङो इउपिपिएल बे रलिं गभर्नमेन्टखौ जों मानि थाखाय गारनानै दोङो दिनै बिपिएफआव जगदान जाफैनांदों दा बेनि खारनानो जाहैबाय जोङो एनडिएफबि हिसाबै नंगौ जोंनि सरकार थानायावनो जोङो गोदाव सोराव जानांदों जोंनि सरकारा जोंखौ नायाखै दा जोंखौ नायै हिसाबै जोङो नायजाया माजाया जोङो बोरै बिसोरजों सापर्ट जानानै थाबाय थाबावनो होननानै जोङो दिनै बिपिएफ दलाव फैदों। बेजों लोगोसे बिपिएफ दलाव फैनायजों लोगोसे जोङो बेखौल' बुङो बिपिएफआव फैनानै जोङो बिपिएफ दोलोखौ जोङो सरकार गठन खालामगोन थैयै मोखाङै मोदोमै जोङो मावै दाङै जोङो जेरैबाबो सरकारखौ जोङो गठन खालामथारनांगोन। मानो होनना बुंबा दानि सरकारा जोंखौ नायथारि हिसाबै जोंनो बे सरकारखौ नांला। मानो होनना बुंबा जोङो जेनाखि जोंहा एक्सपिएलटिआबो सानसे समनि दावहारु आरो एक्सपिएलटिजों लोगोसे दिनै बिपिएफ दला जोनोम जादों। दा दिनै बेखौ नोजोर होनानै जोंबो एक्स एनडिएफबि हिसाबै एक्सपिएलटिफोरजोंनो जोङो एखे बिदा फंबाय मोनसे समनि दावहारु हिसाबै जोङो ज'यैनो जोङो मावलायलांनानै जोङो बेयावनो समान समानै ज'यै जोङो सोलिलांनो जोङो बेखौ नाजादों। मानो होनबा जोङो बेखौल' बुंबावो लास्टआवहाय दिनै जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो स्पेसियेलि एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो दिनै जयनिं जादों आरो जयनिं जानायाव दिनै जोङो जिसुआ सुमफ्रामारि बिथांनि जेनाखि नोजोर बिथांनि जेनाखि अननाय थिग बिथांनि अननायजों जोङो दिनै सफैदों। मानो होनना बुंबा बिथाङा निस्सय जोंखौ नायगोन मानो होनना बुंबा जोंखौ नायग्रा गैया। ओरैबायदि जेन'बा फेरेंगा मोनहा दिनै जेन'बा जोंनिनो एनडिएफबिनि सासे लिडार गबिन्द सारमोनहा दिनै एनडिएफबिनि सासे लिडार बिथांमोना नायनांगौमोन। दा बेखायनो आं बेजों लोगोसे दिनै जिसुआ सुमफ्रामारि जिसुआ सारा जेराव दङ एनडिएफबि हिसाबै जोंबो बेयावनो दङ आरो बे जे रुल्सखौ लालांगोन बे रुल्सजोंनो जों सोलिलांगोन। आरो बेजों लोगोसे आङो खावलायदों दिनै बिपिएफआव हाबनायजों लोगोसे जोङो एनडिएफबि हिसाबै जोङो हाबनायजों लोगोसे जोङो बिपिएफ दलखौबो खावलायगोन जाहाथे माने प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे इउजि ब्रह्म बेजों लोगोसे फेरेंगा गबिन्द आदै राकेश बिसोरखौ जाहाथे बिपिएफ सरकारा फैयोब्ला बिथांमोनखौ बर' जाथिखौ थगायनानै फैनाय हिसाबै बिथांमोनखौ बैकट खालामो जों बेखौनो खावलायो। आरो बिसोर जेननानै सरकार खालामनो गठन खालामनो हायालासिनो बिपिएफ दोलोआवहाय बिसोर हाबफैनो नागिरोब्लाबो बिसोरखौ एक्सेप्ट खालाम मोना। दा बिसोरखौ जुदि बिपिएफ दोला उनावहाय एक्सेप्ट खालामो अब्ला जोङो बिपिएफनिफ्राय जों खारफिनगोन आरो जों बेखौनो बुङो। दस्रा बाद बाखिया बेखायनो दिनै बिपिएफनि जेनाखि जोंबो नोजोर होनानै हाबफैनायजों लोगोसे जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा लोब जेन'बा गोसो होनानै दिनै बिपिएफ दलखौ जेन'बा देरहाहोनो थाखाय नाजागासिनो दङ बिथांमोनहाबो मेगनजों नुदोंब्ला थाबैनो जायफोरा एम जिएम एमपि एमएलएबाबो हाबोबा दानो फारि लाना हाबखादों उनाव बेफोरबायदि सुबिदाखौ बिथांमोना मोननाय नङा। जोंखौ जेरै खालामदों जों बिसोरखौ खालामफिनथारनांगोन। बेखायनो जोङो एनडिएफबि हिसाबै एकदमबारे मोदोमै मोखाङै जों गोसो होसारनानै बिपिएफनिनो जानानै आरो बिपिएफ दलजों सोलोंलायलांनानै जोङो मावनानै जोङो देरहासार खालामलांगोन। मानो होनबा आं बे फंसे बाथ्राखौ बुंगोन जोङो दिनैसो पलिटिकेल हिसाबै दिनैसो गोदानै जन्म दा बे हिसाबै सोरबा उन्दै गोरलैया जोनोमजों लोगोसे रायज्लायखानानै फैयै हिसाबै बिथांमोनहाबो जोंनि सायाव भुलखौ नुबाय बायोबा बा बुंनाय माबा मोनसे मावनो नागिरनायनि जेन'बा थांखिनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निस्सय निमाहा होनानै जोंखौ ज'यैनो लाफानानै बिथांमोनहा जोंखौ लाफानानै मावलांगोन होननानै जों बिथांमोननिसिम आसा खालामनाय थायो।